गिदिं आरोना बै हिनजावसा सानैया माने अरिजिनेल सानदोंमोन आरो बिसोरनोमोन आरोना गिग्रा अभी हम लोग जा रहे हैं दाइए जगह थांगासिनो दङ हांसेयावहाय सुकियावहाय दङ आरोना फैनायनि पुलिस आंनियाथ' जोबबाय दाख्लैनो दा जोङो थांनानै माबा लायनो जेनेबा थाव सोबाय आरोना लोगोफोर दायो नै सहैबाय जोङो अलंबार सार्थिनि सालफिनि न'आवहाय दा जोङो नै देलायगासिनो दङ आरोना मेकआप लागासिनो दङ ओरै एक्टरनि बिफायाबो नै लागासिनो ओरै देलायनानै दंखायो माने जोंना पुलिस सारा बियो एसे बारा रोङाखै नालाय एक्टरा जोंना गानहोदों आरोना सारा मोगथाङाव बेबायदि ड्रेस गाननो मोननायबा माबायदि मोनगौमोन गोसोआव मोजां मोनगौमोन ना माने एडमिनिस्ट्रेटिभ लाइनाव बांसिन मोजां मावनो हागौमोन सानदों आरो माने मोजां माने जाय एडमिनिस्ट्रेटिभआव एसे लिडारशिप बा इन्सपेक्टरानो जा एसपियानो जा बिथांमोना मोजांब्ला समाजा मोजां जायो एसपि बिसोरनो एडमिनिस्ट्रेटिभना जुदि गाज्रिब्ला एथ' गाज्रि जाथारो आरो घुस जानायानो जा सोरखौबा जानला मेनला माबा खालामनानै फागाव खोलैनानै माबा खालामनाय दायाव खोलैनाय दा बिदि किसुमान गाज्रि थायो दा बिदि आंनाव गैया माइन्डआ आं मोजां मावनो हागोन आरो पस्ट मोननायबा सारा माने बिराद मोजां मावगौमोन जाहैदों मोगथाङाव मोननायमोनबा दा सिमां बायदिसो जेनेबा बे शुटिंसो नालाय दाना नै बैनाया मेकआप होबाय बैनायखौ बैनाय मोर्चा लाहै स' लोगोफोर जों दायो नै मोनसे लकेसनावहाय थांनोसै आरोना लकेसनावहाय थांनोसै दा थानायावहाय मानसि हमना लायगोन आरोना फट' लानो बरिया थांसै मा बरिया बैनाय माबायदि मोनदों बे ड्रेसखौ गाननो मोननानै माबायदि मोनो पुलिस कापसमा थांलै नंगौ मा मोनलाय नांगौ बोसोर जाबाय मा गैयालै बुस्थुआ अके स' जों दायो थांसै लकेसनाव मा पुलिस चेकिं जादों नामा बेलाय हा हेलमेट गानाखै चेकिं जादों आयै गैला नोंसोरो 1 hour later गिदिं आरोना बै हिनजावसा सानैया माने अरिजिनेल सानदोंमोन आरो बिसोरनोमोन आरोना गिग्रा बिसोरा नै पुलिस होननानै गिनानै ओंखारबोबाय आरोना ओंखारनानै थाबायबोबाय माने सनमान लाबाय आरोना आराम मोनदोंना सोबनो मोननानै नंगौ पुलिस होननानै खारबाय थादों आरोना नै बेयो खारदोंमोन आरोना गिनानै अरिजिनेल पुलिस साननानै खारदोंमोन आरोना गिनानै
Syutingaव दा नै सोलिगासिनो दङ मानसिफ्रा बिराद नायदों आरोना नै माने केमेरामेन गोलोमजोब्बाय नै बेसारा जाजोब्बाय थाफ्लिया नायै नायैनो दा नायगोन नेनानै दं आरोना जों दाहाय नायगोन जागासिनो दङ सालथायाखौ नायदों गोसथोनायजों ओरै दङ पुलिस बाबु ओरै दङ बैनाय जोंहा पुलिस दा बे लकेसनाव जोबथ'बाय दा मोनसे लकेसनाव थांगासिनो लोगोफोर दा नै थांगोन आरोना लकेसनाव बेखिनियाव जायो बेखौ बुंनो हाथ'ला स' लोगोफोर नै दा जोङो बे मोनसे लकेसनाव फैलायबाय नै बिथांनि सारनि दङ दा बाव लासिगोन 2 hours later. Inspektor, Jimmy Suna Blogko subscribe खालामना नङाबा दिगदार दं बारा फांसना सोलिया जुबाय लाबाय आरोना ने शुटिंआ बे आदा जौस्रां इतना सन्नाटा क्यों है भाई? यहाँ कुछ तो गड़बड़ है जरूर कोई ना कोई गड़बड़ साले का खोपड़ी तोड़ जागासिनो दं आरोना शुटिंनि खामानियानो एकदमबारे दावराव एकदमबारे दावराव दाकुफोर बोरै मोनदों जेल खानायाव थानानै बिराद ओंखाम दालि बेदर होबाय थायो बिसोरो नंगौ गोथाव जाथारो दे बुं बेफोर जाथायाथ' सोलिबाय दङ आं बेफोर केसखौ मावनोनो बानाय जालांबाय अब्लाबोथ' अनाबाबो जाया आरो हिनजावनि मुङा किडनेप खालामनाय गथ'आ नै बेनोमोन आरोना चकलेट स' गाइस दिनैनि थाखाय जाथ'बाय आरोना बाखि शटफोरखौ गाबोन लासिगोन लाइटआबो एसे प्रब्लेम होदों बेनिखायनो गाबोन थालांनायखौ गाबोन लासिगोन आरो Next morning. हेल' गुड मर्निं एभरिवान नै जोङो दायो दिनै मैया जोबासै आरोना दिनै जोङो मोनसे लाबावसिगोन आरो दिनै लाबानो जोंना जोबसिगोन नै सारमोनाबो सफैबाय ओमफ्राय बै एसपि सार सफैबाय जोंना बे मैया कारेन्टनि थाखाय लानो हाजोबासै आरोना ओमफ्राय नैबेखौहाय आङो गोदो किडनेप खालामनाय गथ'आ बेनो लाजिसोदों मेकआप खालामबाय थादों आरोना दा चक्लेट जाहैगोननो मालाय बहाबा लांनानै साननैबा जोबसिगोन डक्टरा दाबो सिखाराखै दाबो सिखारबाय सिखारनायालाय ओमफ्राय मोखां सुवाखै आरोना नै बिराद माबा बियो अलसिया उन्दुनानै सिखारा बियो थाबनो एक्टरा बेनो आरोना ओमफ्राय बिराद लेजि केलपाटार मानसिया जोंनो अदालगुरिनिफ्राय सफैबाय नै बिथांजों जों अदालगुरिनिफ्राय एकदमबारे होबोबाय जों सिद्दा बोथारबाय
बियो नै दाबो रेडियानो गैया मेकआप खालामबाय नै सारखौ दिनैनिफ्राय लोगो मोनथ'नाय नंला आरोना दा दसेनि उनाव जोङो मोनसे गोबाव जासिगोन आरोना दिनैनिफ्राय गैथ'ला लोगोफोर नै दायो शुटिंआ जागायजेनबाय लागासिनो दं आरोना फैयासै लाजिना फैयासै नाखौ 3 hours later. लोगोफोर दायो जोब्बाय नै जोङो दा न'आव थांसै आरोना न'आव थांनानै दा एसे बेलेग खामानि दङ बेवहाय जोङो बाहागो लायनोसै थाथ'दो जों थांसै बाय बाय थांसै सारा दा दे हेपि जार्नि दे औ दे थाथ'दो नोंस्रा दे बाय बाय स' रायजोफोर भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला नोंथांमोना शेयार आरो लाइक खालाम कमेन्ट खालाम आरो जायफोरा गोदान बिसोरो साबस्क्राइब खालाम आरो अननानै कमेन्ट खालाम मोजां नुदोंब्ला आरो उनावहाय बेबायदिनो नेक्स्ट ब्लगाव लोगो मोनगोन see you in the next vlog